खुलुमबाय बड'सा रादाबनिफ्राय आं बाबुराम बर' बे समाव आं दिनै दंफैयो कार्बि आंलं जिल्लानि लांहिन होननाय मोनसे ओनसोलनि हाजोआरि फोथाराव बे हाजोआरि फोथाराव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 54थि बोसोरसालि जि जथुम्मा बे जथुम्माया सानथामनि हाबाफारि लानानै 3, 4 आरो 5 मार्च दाननि थाखाय बे सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजा खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। बे समाव दिनै आं मा हाबाफारि लानानै बिथांमोना 54थि खुंगा 54थि बोसोरसालि जथुम्मा बेखौ खुंफुंनो थाखाय हाबाफारि लादों बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बयजोंबो गनायजाथाव बयजोंबो मानिजाथाव मानगोनां आफादगिरि बिथां दिपेन बर' सारजों जों माखासे खोथा हाबाफारिनि सोमोन्दै मोनथिनो नाजागोन। जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सानथामनि हाबाफारि लानानै दिनै लांहिनाव 54थि बोसोरसालि जथुम्माखौ खुंबोनो थांगासिनो मा बुङो सार? दुलाराय बर' फरायसा आफादनि गा 54थि थान्दै जखनथाइ दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारि लानानै जोङो लांहिननि बे हाजोआरि फोथाराव खुंनो थाखाय थाम-थिम जाबाय आरो दिनै फुंबिलिनिफ्राय जोंहा जिखिनि बेयाव बेखेवनाय हाबाफारि दङमोन बानजाय आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासै बानजाय आफादनि टिमा आरो साब कमिटिफ्रा लोगो नांनानै बेखेवनाय हाबाफारिफोरखौ मावफुंजोब्बाय आरो हाबाफारि बायदियै जोंनि गोबां इउनिभार्सिटि इउनिट आरो जोंहा स्टेट कमिटि जिल्ला कमिटि आनसलिक कमिटिनि इउनिट कमिटिनि रेजिस्ट्रेसना दा सोलिगासिनो दङ। बेजों लोगोसे जोंहा CWC सेन्ट्रेल वार्किं कमिटिनि मेल दङ दसे समनि उनाव आरो डेलिगेट सिटिं जागोन थान्दै मेलनि बेखेवगिरि एबसुनि मोनसे समनि गागि जोंनि सासे दैदेनगिरि आरो आथिखालाव BRM गभर्नमेन्ट कलेज गुवाहाटीनि बिनि जि एसिस्टेन्ट प्रफेसार प्रहलाद ब्रह्म बिथाङा सफैखाबाय आरो बेजों लोगोसे जोंहा कालचारेल एक्सचेन्ज कार्बि टिवा बर' असमिया आदिबासि आरो गुबुन गुबुन हारिनि हारि माहारिनि मोनसे जोङो हाबाफारि लादों आरो बेयाव जों बे कार्बि आंलंआव रायजो जानाय गासै हारि माहारिजों गोरोबलायनाय अनलायनाय आरो खौसेथिनि मोनसे जोङो मेसेजखौ जों हरनो नागिरदों। दिनैनि हाबाफारिया जोङो बेखिनि आरो गाबोन फुंनिफ्रायनो जोंहा फिरफिला बिरहोनाय बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय गेदेमा सुबुंफोरनो बिबार बावनाय आरो गाबोन मोननै मेजर जोंहा हाबाफारि दङ मेनलि सोलोंथाइखौ लानानै जोंहा बेयाव सावरायनाय जागोन आरो दिल्लीनि आब्दुल कालाम फाउन्डेसननि सासे गल्ड मेडेलिस्ट बिथाङा दा मेनेजिं डाइरेक्टर जाना दङ सृजन पाल सिं बिथाङा फैगोन आबसुनि चिफ एडभाइजार समुजल भट्टाचार्य बिथाङा फैगोन आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु गोदान सोलोंथाइ बिथांखि आरो जोंनि बिमा रावनि बर' मिडियाम बा गुबुन गुबुन जि भार्नाकुलार मिडियामनि चेलेन्जेस आरो मावनो गोनां बिथिंफोरनि सायाव जों डिसकास खालामगोन बेलासे जोङो इक'नमिक एन्टारप्रिनियरशिप स्किल बेखौ लानानै जोङो सेमिनार लादों बेयावबो गोबां जोंनि गेदेमा बिथांमोना बाहागो लागोन स्पर्ट्सआव जोंहा गायदे हेलेनानि काबादि कम्पिटिसन साबायखर बावबाय जों नैथि हाबाफारिखौ जोंनि लांग्रा बेखेवनो सारखौ खावलायनाय